नोंथांमोनखौ आंनि गामियारि इउटिउब चेनेलाव बरायबाय आरो लोगोसे साखाथियाव थानाय बेल आइकनखौ थुना लानो थाखाय खावलायबाय। नोंथांमोना मोजां भिडिअखौ मोननो थाखाय लाइक आरो कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायबाय। दा जोङो भिडिअ बानायनो नागिरदों पान कार्डनि PDF फाइलखौ जों बोरै नायनो पासवर्ड दालिनानै बिनि सोमोन्दै जों नायगोन। अब्ला जों पान कार्डआव थांबाय आङो। पान कार्डआव थांनानै फार्स्टआव नोङो अनलाइन खालामबा रिसिप्ट मोनगोन। रिसिप्टखौ मोनबा बेनिखौ आङो बेखौ अपेन खालामबाय। बेयाव पासवर्ड बिदों। पासवर्ड बियोब्ला नोङो नोंनि जोनोम सान डेट अफ बार्थखौ होनांगोन। डेट अफ बार्थखौ होनाय लोगो लोगो नोंनि डेट अफ बार्थखौ होनाय लोगो लोगो पान कार्डआ हारसिङैनो अपेन जागोन। अब्ला आङो पान कार्ड मोनसे अपेन खालामबाय। बेनि उनाव आङो बिनि डेट अफ बार्थखौ होगोन 06/04/2002 अके खालामना होबाय। अके खालामनाय लोगो लोगो नैबे पान कार्डआ फैबाय। बेखिनियानो भिडिअआ। डेट अफ बार्थखौ होनाय लोगो लोगोनो नोंनि पासवर्डआ डेट अफ बार्थआनो थागोन। ओमफ्राय डेट अफ बार्थखौ होनाय लोगो लोगो नोंनि पान कार्डआ अपेन जागोन। बेखिनियानो। थेंक इउ। भिडिअखौ मोनदोंब्ला शेयार खालामदो।